माथो जोलै होग्रासो बिलाय गोसो जायोब्ला अखाखौनो एरायो आङो। हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि बे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दाख्लै बावैसो आङो माखासे जायगायाव बेरायनायनि ब्लग शुट खालामनायनि दङमोन। बहाय बेखौनो आङो दिनैहाय नोंथांमोननोहाय दिन्थिनो होननानैहाय फैबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानैहाय मिजिंथिनाय थाबाय। बानारघाटा ज'नि पार्ट 2 हिसाबै फैगोन बे भिडिअआ। मा दाउ दङ बेयाव समायना रमायना गोमो गोथां गोजा गोसोम नोंथांमोना नुनो मोनगोन। मोनोब्ला बेखौ लांनानै फारि फारि न'आव दोनफैगौ आं जरानो। बैयो मा जाखो वाइट गुफुर बैयो नै बेयावहाय दङ जाहैबाय जरासे जरानै। बै मासेया मानो आलदा नोंनि लोगोआ बोरो जा समायना बाथ' गां। दाउसेन दाउलाफ्राबो अनलायनो रोङो खुदुमनो रोङो। नैबे मा दाउ जालायखो एफा गिदिर हाथुराजों होना सिरि रोङोनोला। नोमाजें होनग्राया बि नामा दाउ सेना नामा? होद दाउ सेना नङालै दाउमासारदां बियो। थैद नङा मा दाउ जाखो कय बेलाय जेव खोनासंनो बाखायो आंखौहाय हमैहाय क्रिकेट बल खुबैनाय बायदिल' खुबैनो गोसो जाखायो आं दि दाउखौहाय जेंनो। रुको जरा सबर करो। दाउस्रि गभार्नमेन्टआ बे जु मालिकआ बेखौ मानो सिंगेल दोनदों मिथिगौ नोंसोरो? माने जों मोख्रानि जरा लानाया बोथोर गैयालै ओंखारबायनो साला दासो बुरबक ओइ बुरबक ओइ दारि जाम्फाव उल्था मोखां जानानै खिबुसो देखायदों जोगगासिनो थांफागोनलै आं। मोखांखौ सिखोमावो थिउ होनो सिख्लाफ्रा नै बेफोरबायदि मोसानायखौसो नुसनांगौमोन। नै बेयाव दङ मासे ओमफ्राय बैयाव मासे दङ ओमफ्राय बैयाव मासे दं हनै गब ओइ खुदुमलायदों हनै खुदुमलायदों हनै माबायदि ओइ दाउसेन दाउलायाबो खुदुमलायो। मानदोंनालै खर' फुनानै होदों। हिन्जावनो खुर होदों मालाय। नोंसाय दाउसिनफ्राबो हिन्जावफ्रा नोगोद अननो हौवाखौ। बहाय आखाइ सोयोब्ला 500 फाइन नांगोन नोंथांमोना गोलेर बेदर। माबसे दंलै ग्रोननो हाब बै दाउखौ जाया नामा गलेरालाय? आं बेदर जागौलै गलार बेदर बै दाउखौ जाया नामा? जाया माने बे खुगायाव फैबालाय जानो रोङो। बेयाव माबसे दं सिङाव हाबनानैहाय मोनला सि बुनाय बायदि लान्जायाव मा बुजोबगौ आं। मासे मानै माथाम माब्रै माबा साननो हाया। अन्थाइयाव सि बुनाय बायदि लान्जायाव हम जोलदुम बुजोबांलै। लोगोफोर बे माबसे दैयाव गलेर दङ हमनानै लान्जायाव हमना खुस्रोदजोबगौ आं। बे दावहायाव नों जेननांगोन। बियो आंनि चेलेन्ज। हाया बिसोर आंजों मासे दङ। गोसो जायोब्ला अखाखौनो एरायो आङो। नंगौ नामा? बेलाय गलेरसो आरो बे सिंहखौ नुदों सिंहखौ बेयाव जोबनानै दोननाया लान्जायाव हमाम फांखा बायदि फिदिंगौ आं हेलिकप्टार बायदि। ओरै मा दङ ओरै नायनोसै। ओइ सानैहाय दावराय जोंनि उन फैगासिनो दङ दा लाङासै जों साफानो। लाङासै दा बे जोंनि उन फैनायखौ लाङासै दा? लांजायो। नै साला सुवादना
ว้าวกดลั่นๆมันจะอะไรนึงเนี่ยว้าวเอ้ยหาสวยนะมาสวยไหมอะไรเงี้ยว้าวมาเดาดงในพวกใครโอ้ชิตHello nunggu lana tapi siapa kan? Mata juli agresi bilang. Anglai sandangmon juli najawana lagra nathai dayo फैनानै नुनो मोनबाय juli होग्रासो लोगोफोर. Hoi. Black monkey. Luman नुख्रा नामा? मानसि बायदि नुखायोलै. जों गोजानाव सुंदोंमोनलै खाथियाव गैया बेनो जाबायना सिखाव मोसा आंखौ नुना थाखुमाबायदोंमोन नै खालामदों Wisidang. Indah. Hah? Ujung. Ya butterfly konsa side ye na butterfly. Yes it. Butterfly. Mana?